जों दिनै 25 Desember जों Christmas ready गुबुन सारकेलनि जों न'खर लायो दाम हिंगे जोंनि सुराय खृष्ट ब हासागाव बर हागजोंमा गोरै गुबै गोरै बाय दंथमा गोरै जराव जोंहाय समस गोनां बर'फ्रा हागजोंमारना बागै दंथमारना बागै बाय आसारनानि बागै बा खाथुमारनानि बागै ब हासागाव आजायखा आबनि बागै दिनै जों बिनि हागजोंमार माने दंथमार माने ताइ जोंनो बियगमोन न मुदु खायै जोंनो खमलनो दिनै जों हिंगतक हिंलायनाय जिसु ख्रिस्ट'से सिनेमा थांनाय जोंनो बियगनाय जोंनो फागजांनायनि सागलायनि बागै जों दिनै ख्रिस्टमास रेलि जों खालायदों आबनि बागै आं साना मुजुमाखाय माने हास्टेनि ताइ हायुंनि हाक्टरनि जत बरकनो जिसु ख्रिस्ट' बसे गायदरबा बस संसाराव बरकनो मोखांना बागै आजायखाबा जोंबोनो खाथुन खाजाखाय लामसलायनो दंथलायनो हामजालायनो खाथामजा खाबागजाखाय जों दंलायनो आबनो आं दिनै ख्रिस्टमासनि रेलियाव आं सागलायनो मुजुगासिनो खालामबाय Jangan
दंसिदि दद बासाय फासिदि दाबो तन्थ क्रिसमास सफायखा जाननो फायदि फायदि यानो फायदि फायदि सिमा सिमा सानो सिमा निशानो जाननो फायदि फायदि सिमा फायदि हैप्पी क्रिसमस शोभे के मेरी क्रिसमस हैप्पी क्रिसमस शोभे के मेरी क्रिसमस सारा जमाना ए कहना अजरत यीशु जन्म लिया रे सारा जमाना ए कहना अजरत यीशु जन्म लिया रे हैप्पी क्रिसमस शोभे के मेरी क्रिसमस हैप्पी क्रिसमस शोभे के मेरी क्रिसमस हैप्पी हैप्पी क्रिसमस मेरी मेरी क्रिसमस हैप्पी हैप्पी क्रिसमस मेरी मेरी क्रिसमस दंसिदि दद बासाय फासिदि दाबो तन्थ क्रिसमास सफायखा जाननो फायदि फायदि यानो फायदि फायदि सिमा सिमा सानो सिमा सप्ताह महीना रे साल
Kalau mau salahin dong.